Hello friends, बरायबाय नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो दायो लेटेस्ट आपडेट्स फिल्म किसाननिफ्राय गोनांथार नोंथांमोननि थाखाय गोनांथार खौरां नोंथांमोननि थाखाय ओंखारना फैदों दै लोगोफोर जायफोरा आबादारिफोर नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबनायसिम नायबानो जाबाय आबादारिफोरनि थाखाय राङारि अनसुंथाइ मोनग्रा फिल्म किसाननि राङारि अनसुंथाइ मोनग्रा आबादारिफोरनि थाखाय दायो मोजां खौरां नोंथांनि थाखाय ओंखारना फैदों फिल्म किसाननिफ्राय दा बे खौराङा मा जाबाय आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंहाय खिन्थाहरगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो चेनेलाव नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर दा जोंहा फिल्म किसाननिफ्राय गोनांथार बे आपडेटसन जाबाय गोदान जोंहा खौरां ओंखारना फैदों दा बे खौराङानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाहाय फार्मार आइडि बे फार्मार आइडि खालामनाया जोंनि आसाम स्टेटआवबो फैबाय जोंनि विलेज लेभेल गामि एरियायाव बेवहाय जोंहा फार्मार आइडिनि खालामनाय प्रसेसआहाय दासिमावहाय सोलिबाय दे लोगोफोर सोलिगासिनो दं जायगा जायगा गामि गामि हाबनानै पिएम किसाननि मेम्बार्सफोराहाय बिथांमोनाहाय नोंथांमोननो आबादारिफोरनि बे राङारि अनसुंथाइ मोनग्रा आबादारिफोरनो नोंथांमोननो फार्मार आइडिखौ बानायनानै होगासिनो दङ दा नोंथांमोना फार्मार आइडि बानायाब्ला मा जागोन आरो बानायोब्ला मा जागोन आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो ए टु जेड गासै डिटेल्सखौ नोंथांमोननो खिन्थाहरगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर स्किप खालामाजासे अब्लासो नोंथांमोना मिथिनो हागोन दा नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामाब्ला नोंथांमोना इयुनावहाय फैबाय थानाय 23थि किस्तिखौ नोंथांमोना मोननाय नंला मानि नोंथांनि नामखौ फार्मार बे पिएम किसाननि बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय नोंथांनि नामखौ दाननाय जासिगोन बेबायदि बिथांमोना प्रसेसखौ खालामनो नागिरदों दे लोगोफोर माने खालामनो नागिरदों माने लोगोफोर खालामबायानो दा दानगोन ना मागोन जों बेखौबो बुंनो हाया दा आसा खालामनो हायो आरोखि फार्मार आइडि बानायनाय माने नोंथांमोननि जायफोराहाय फार्मार आइडि बानायनो लाया नोंथांमोननि बे बेनिफिसियारि लिस्ट नोंथांनि नामखौ दानगोन बेखौहाय जोङो मिजिं थिनो हायो लोगोफोर दा फार्मार आइडि खालामोब्ला नोंथांमोना जोबोद मोजां नोंथांनि थाखाय नोंथांनि नामा बेनिफिसियारि लिस्टआव थाखाबाय नालाय लोगोफोर नोंथांनि नामखौ दाननो हानाय नंला आरोखि नोंथाङा आबादारि थार होननानै नोंथाङा प्रुफ थानाय बायदि जाहैयो आरोखि नोंथांमोना फार्मार आइडिखौहाय बानायनानै लायोब्ला फार्मार आइडि थायोब्ला दा फार्मार आइडिखौ बानायनो थाखाय नोंथांमोना बेसेबां माबायदि नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबनांगोन नोंथांमोना माबायदि एलिजिबिलिटि नांगोन बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाहरनि लोगोफोर दा फार्मार आइडिखौ जानला मोनला बानायनो हाया दे लोगोफोर फार्मार आइडि बानायनो थाखाय माखासे जोंहा नेमखान्थिफोर मानिनानैहाय सोलिनांगौ जायो बेखौ नोंथांमोना मानिनानै सोलिब्लासो फार्मार आइडिखौ नोंथांमोना बानायनानै लानो हायो आरो फार्मार आइडिखौ नोंथांमोना मोनो आरो बिथांमोनाबो बे नेमखान्थिखौ नोंथांमोना मानिनानै सोलिबासो बिथांमोनाबो नोंथांमोना फार्मार आइडिखौ बानायनानै होयो दै लोगोफोर दा बे माखासे नेमखान्थि दङ दा बे नेमखान्थिफोरा जाबाय लोगोफोर फार्मार आइडिखौ बानायनो थाखाय नोंथाङा गावनो निजा हा बिगोमा जाथारनांगोन दै लोगोफोर गावनो नोंथाङा निजा हा बिगोमा जाथारनांगोन गावनि नामाव थाथारनांगोन नोंथांनि हायाहाय हानि नामा नोंथांनाव थाथारनांगोन बिनिफ्राय नोंथांनि हाया लोगोफोर 2019 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 1 थारिख खोनादोंना लोगोफोर 2019 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 1 थारिखनिफ्रायनो रेजिस्टार जानाय जानांगोन होननानै बेवहाय बिथांमोना नेमखान्थिखौहाय बेवहाय बिथांमोना बुंदों दे लोगोफोर नोंथांमोननि हाया मा होनदों 2019 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना रेजिस्टार जानाय जानांगोन नोंनि नामाव अब्लासो नोंथाङा फार्मार आइडिखौ बानायनानै लानो हागोन जुदि नोंथांनि नामाव हाया गैयाब्ला माने हायाव नोंनि नाम गैयाब्ला नोंथांनि नामा हायाव गैयाब्ला नोंथाङा फार्मार आइडिखौ बानायनानै लानो हानाय नङा होननानै बेवहाय बिथांमोना बुंखादों दै लोगोफोर बेखौ हले नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय बेजों लोगोसे नोंथांमोना मा होनदों फार्मार आइडि बानायोब्ला लोगोफोर नोंथांमोना जायफोरा जेनेबा न'खरनि गार्जेना मोनोब्ला नोंथांनि फिसा फिसौ बिहामजो फिसाला बिथांमोनाहाय मोननाय नङा बेबायदि होनदों जेनेबा हमना ला लोगोफोर नोंथांनि बिसिया मोनोब्ला नोंथाङा जेनेबा फिसायाहाय मोननाय नङा आरो जुदि नोंथाङा फिसाया मोनोब्ला बिसिया मोननाय नङा आरो जुदि नोंथांनि फिसाला बिहामजोफ्रा जेनेबा सासे मोनोब्ला अब्ला नोंथाङा मोननाय नङा बेबायदि दा
न'खराव सासेल' मोनगोनखौहाय नोंथांमोना आसा खालामनो हासिगोन लोगोफोर दा न'खराव गोबां साब्रै साबा गाहाम मोनलाबायोमोन नङा होमबा लोगोफोर एप्लाइ खालामनानै दा बेहाय लोगोफोर फार्मा आइडि खालामनांगौनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर माने नों जायनि नामाव हाया दं बिथाङाल' फार्मा आइडि खालामनानै लानो हानोसै नालाय जेन'बा हमना लादो जेनेबा नोंथांनि बिफाया हानि नामाव दं अब्ला फिसालायाथ' हानि नामाव गैयाना अब्ला बिफायाल' हानोसै बिनिफ्राय फिसालायाहाय बानायना लानो हानाय नंला लोगोफोर दा बेबायदिनो सासेल' मोनसिगोन आरोखि न'खराव बेबायदि सिस्टेम बिथांमोना खालामदों दा बेनो लोगोफोर नोंथांमोननि माखासे गाइडलाइन्सफोरखौहाय मानिनानै सोलिनांगौआहाय दा बेफोरखौ मानिनानै सोलिबासो नोंथांमोना पिएम किसाननि फैबाय थानाय 24थि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर दा बेखौ मोननो थाखायनो बिथांमोनाहाय पिएम किसाननिफ्राय अफिसियेलि मेम्बार्सफोरा फैनानै गामि गामि हाबनानै भिलेज लेभेलफोरावहाय बिसिडिसिनि थ्रुयैहाय बिथांमोनाहाय मा खालामदों फार्मा आइडिखौ आबादारिफोरनो खालामनानै होगासिनो दं लोगोफोर दा बिनि प्रसेस सोलिगासिनो दं बिथांमोना दा खालामगासिनो दं आरोखि फार्मा आइडिखौहाय दा नोंथांमोना जायफ्रा गाव गावनि हायाव नाम दं बिथांमोना खालामनानै लाहैबानो जाबाय माने गोनांथार बेयो लोगोफोर खालामनानै लाथारनांगौ माने खालामनानै लायाब्ला नोंथांमोना फिउचाराव राङारि अनसुंथाइ पिएम किसाननि फैसाखौहाय नोंथांमोना मोननायनि एसे आसा खम जायो लोगोफोर आसा खमसै माने नोंथांमोननि आबादारिफोरनि मुङै बिथांमोनाहाय बे राङारि अनसुंथाइ पिएम किसाननि फैसाखौहाय बिथांमोना सोनाय नंलिया लोगोफोर नोंथांमोननो जायफोरनि फार्मार आइडि गैया बिथांमोननो सोनाय नंला होननाय नंला बेबायदि प्रसेसैहाय दा जायफोराहाय फार्मार आइडि दं बिथांमोनाल' मोनसिगोन बायदि दै लोगोफोर दा बेनो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सहाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गोबां खोथा नोंथांमोना मिन्थिनो मोनबाय दा नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ जेसे हायो एसे लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थिलायो लोगोफोर आरो जायफोराहाय गावनि मुङावहाय हा दङ बिथांमोना फार्मा आइडिखौ बानायनानै लानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होदो दा नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर गोदान गोदान बेबायदिनो इम्पर्टेन्ट लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोना डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय मोनबाय थागोन देन लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल नाइस टू मीट यू